माय इउटुब चेनेल सुचिता बसुमतारियाव सब दाख्लैनि जों भिडिअ शुट लानाया दिनैहाय सेकेन्ड पार्ट आरोना ओमफ्राय फार्स्ट लकेसना नैबेयावमोन नैबेयाव ओरैजा शुट लागासिनो आरोना बेलुनानो बेरबाय बेलुनानो बेरबाय नै एबार जोंनि पार्टना आंनि ब्लगाव खनसे हाय बिथाङानो जाबाय डाइरेक्टर केमेरामेन ओमफ्राय मा होनो बेखौ ओमफ्राय नै बिथाङा ड्रेस चेन्ज खालामगासिनो गोजाननिफ्राय हाय दे हाय हरो सासे दख'नासो गानगासिनो सुदेमबारा बेसेदि गेले फैना नोंखौनो नागिरो जोंनिफ्राय बोहैबोनाय दायो लकेसन चेन्ज सिगाङाव बानायसिगोन आरोना लास्ट सेकेन्ड स्टेपनि लास्ट आरो इयो ओमफ्राय जेरै फार्स्ट स्टेपनि उनाव मोनसे स्टेप दंबावो ओइयाव अरुणाचलनि ब्लगारफोरबो दंफैयो गप्र लालायनानै मालायसो SUCHITA फै सुमा आवा रिजा दंफाङा नायलाय ओरै थानानै ओरै फै ओरै फै नामा गब्र' गब्र' रोल केमेरा लासै लासै गोमालाङो नोंखौनो नागिरो सना नोंखौनो नागिरो जेबो नङा दे एफा गिदिङो नाथाय आब'आ ओरै बारायनो जेबो नङा दे जेबो नङा नों सिगाङाव इयाव थानानै ओरै मेथाइ खननानै आब'आ बिलिलाङो इदिबाबो जायो दे